सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना। इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों आरो नोंथांमोना मिथिखादों भिडिअआ मानि सायाव जागोन। थ' टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै बिदिब्ला जागायलांदिनि। भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना। बयबो मिथिखानाय आरो निउसखौ जोङो मोनजोबनो हाखाबाय। थ' जोङो अरुण'दयनि सायावहाय सावरायगोन। थ' अरुण'दयनि राङा जोंहा बारायनो थांगासिनो दङ नामा? थ' गोसोआव एसे सोंलु जादों आरो हदनावहाय एसे जोङो सावरायज्लायनाय नुनो मोनदों। माने एसे बेवहाय थरखा थरखिबो जालायनाय बायदि जाहैदों आरोना। थ' उखिल गगৈ साराबो एसे मामानावहाय ओरै सोंहरनाय बायदि जादों आरो एसे ना। स' उखिल गगैयाहाय 3000 करि बयनोबो होनो थाखाय खावलायदों मामाखौहाय। नाथाय बयनोबोथ' होजोबनो हाया नङा होमबा? जायफोरा साकरि मावनायफोराथ' मोनखाया गभर्नमेन्ट जब थाखानाय हिसाबै। दा जोङो एसे आपडेट्स ओंखारबोनाय नुनो मोनदों आरो निउसफोरावबो जोङो दामनाय नुनो मोनदों आरोना। दा थारैनो मामायाहाय 3100 खोथा बुंदोंना, 3000 नि सायावहाय बुंदों आरो। उखिल गगैया 3000 करि होनो थिननायावहाय मामाया बेवहाय बुंदों 3000 नि सायावबो जानो हागौ। दा निस्सय 3100 मोनमारगोन नामा बयबो आइजोफोराहाय? थ' जोङो नेनानै थानि। मामायाथ' गोबां मावबोबाय ना आरो होबोगासिनो दं। जि बुङो बेखौनो मावो। दा जियानो हक जोंहा नैबे जिथुनाखि फैबाय थानाय जानुवारि दान 1 तारिखआवहाय मामाया मिटिंनि गेजेरजोंहाय ना, थ' बेबायदिनो फोसावगोन आरोना। थ' जोङो नेनानै थानि। निस्सय बारायनायनि चान्स दङ आरोना। माबा मोनसे 3000 नंजोबाब्लाबो 3000 नि सायावबो जानो हागौ, गाहायावबो जानो हागौ ना। जायखिजाया बारायनायनि एसे चान्स दं, जों बेखौहाय मिथिनो मोनदों आरोना। थ' जोङो नेनानै थानि। आरो बेबायदिनो जोंहा अरुण'दयाथ' मोननायफ्रा मोनबायानो थाखागोन। आरो दा जोङो 12 तारिखनिफ्रायबो जोङो आराम्भ जागोन। जिथुनाखि गोदानै बेबायदि एप्लाइ खालामनायफ्राबो मोननायनि चान्स दङ ना। थ' जोङो नेनानै थानि। BTC नियाथ' अलरेडि बन्द' जानानै दंखायोमोन जानांगौ निस्सय ना। जोङो 12 तारिखआव मिथिनो मोनगोन। आपडेट्स फैगोन, लानानै फैगोन बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय। प्रत्येकটো কথাই অৰুণোদয়ৰ পৰা 1 লাখ চাকৰিলৈকে অসমৰ ইতিহাসত এইখন চৰকাৰে থাকি যাব যোনে 100% কমিটমেন্ট পুৰা কৰিছে। আপুনিতো অৰুণোদয় 3000 টকাকে দিম বুলি কৈছে, জানি হেতু ওলাই যায়। প্ৰতিগৰাকী মহিলাক দিম বুলি কৈছে। একদম 3 কেমল বেছি প্ৰতিগৰাকী মহিলাক 3000 কে বুলি কৈছে। মইতো এতিয়া বেছি চিন্তা কৰি আছো। আপুনি 3000 দিম বুলি কৈছে। আপুনি 1 জানুৱাৰী মোৰ প্ৰেছ কনফাৰেন্স শুনিব। আকৌ নিজে আৰে দিয়া নাই আপুনি। মই অখিল গগৈ ডাঙৰীয়া, আপুনি দিবনে নাই এটোৱে লাগে। প্লিজ একদম নিশ্চিন্ত থাকক। 1 জানুৱাৰীত মই জিতু গুলি দিম, আপুনি ইলেকশন উঠিব নাৰাই চিন্তা কৰিব। কিজানি বেছি হৈ যায় না। 3000 কে দিয়ক সকলোকে। আপোনাৰ এসুৰেন্স আছিলে 3000 কে দিম বুলি। কিজানি 3100 হৈ যায়। থাকক সেইকাৰণে সকলো মহিলাকে দিব প্লিজ। অৰুণোদয় সকলোকে দি দিয়ক। সকলোকে নিদিওঁ। এতিয়া 50% মানুহ হৈছে। সকলোকে যোনে চলিব পাৰে তাক কিয় দিম? মোৰ পৰিবাৰক কিয় দিম? আপোনাৰ পৰিবাৰক কিয় দিম? সকলোকে কিয় দিম? সেইকাৰণে চাকৰি থকা মানুহক নালাগে, বাকী চব